खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। प्रमद बर'नि समाव लांनाय बिटिसिनि मोन 16 बिफानखौ आसाम सरकारा बिटिसिआव हरफिनबाय। बाक्सायाव हाग्रानि मैदेरजों सासे आइजोआ बुथारजादों। 2026 नि बिसायख'थियाव बिपिएफनि गेदेर बिफाव थागोन बुंदों हिमन्त। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया बिटिसि चिफ हाग्रामा महिलारिखौ हामलायथि हरदों। बिटिसिआव डिसिनि नायदिंनाय गोहोखौ बोखारनायनि सायाव गोनो गोथो। बेकि दैमानि दैया माखासे ओनसोलाव दैबाना जाहोदों। आसाम सरकारनि केबिनेट मेलाव माखासे गोनां बिथांखि लादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। प्रमद बर' दैदेननाय सिगांनि इउपिपिएल सरकारा बिटिसिनि मोन 16 बिफानखौ आसाम सरकारनि आखायाव हगारहरदोंमोन एबा लांजामारदोंमोन। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे गोहोखौ हरफिनबाय होननानै फोसावदों। बिटिसिआ गावनि गोहोखौ मोनफिननानै जौगाथायनि बिथांखिफोरनि मावथांखिखौ मोजाङै मोजां मावफुंनो हासिगोन। डिसिफोरा बिटिसिनि खुंथायाव आखाय होनाय नंलिया होननानै बिटिसिनि बाथि गोदान सरकारनि समायखिरा लानाय समाव रोखा फोरमायदों गिबि मन्थ्रिया। हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनि सरकारा खामानिफोरखौ मावफुंलांनो गोरलैसिन जासिगोन। 5 अक्ट'बर 2025 रबिबार खालि हाग्रामा महिलारिनि समायखिरा लानाय समाव रायजो राजानि खाथियाव रोखायै फोरमायलांदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। थांनाय समाव प्रमद बर'नि सरकारा बिटिसिनि मोन 16 डिपार्टमेन्टखौ आसाम सरकारनो गथायनांदोंमोन। 27 दिसेम्बर 2023 अक्ट'खालि बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया फोसावनाय बिथोन बादियै बिटिसिनि मोन 16 गोनां बिफानफोरखौ बोखारफिननो थाखाय बिथोन होनाय जादोंमोन। नाथाय आसाम सरकारा 4 अक्ट'बर 2025 खालाराव क'क्राझारनि डिसि श्रीमती मसान्दा मक्लिन पर्टिन आरो चिरांनि डिसि श्री जतिन बरामोनखौ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि नेहाथारिनि उफ्रा बिफाननिफ्राय रेहाय होनाय जादों। बेबायदिनो बाक्सा आरो उदालगुरि जिल्लानि जिल्ला बेंगिरिफोरखौबो नेहाथारिनि उफ्रा बिबानखौ बोखारदों आसाम सरकारा। बेनिफ्राय रोखा जादों दि प्रमद बर'आ मोन 16 बिफाननि गोहोखौ आसाम सरकारनि डिसिनो गावनि खुंथाय गोहोखौ हरनानै गावखौनो लोरबां खालामना लामारदोंमोन। हाग्रानि मैदेर गाग्लोबनायाव सासे सुबुङा अबथिरा जिउ गोमादों। बाक्सा जिल्ला बागानपारा आउटपस्ट पुलिस थाना आरो बाथाबारि हाग्रा मावख'खोन्दोनि सिङाव थानाय गेरुवा सनापुर गामियाव बे जाथाया जादों। 6 अक्ट'बर समबार फुंनि 4 रिंगायाव हाग्रा ओनसोलनिफ्राय आदार नागिरनानै सुबुं थानाय ओनसोलाव ओंखारबोनाय हाग्रानि मासे मैदेरा अनजलि बर' मुंनि सासे बैसोगोरा आइजोखौ गावनि न'नि नंज्लायावनो हरखाब गाग्लोबनानै खास्रि बिस्रियै जिउ फोजोबलाङो। जिउ फोजोबजानाय अनजलि बर'नि बैसोखौ 60 बोसोरनि सानि जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। जाथायखौ फोरमायनाय बायदिब्ला आइजोआ मैदेर फैनायखौ सिगांग्रो जेबो गुमुर मोनाखैमोन, जायनि जाउनाव हरनि समावनो सिगांग्रो फैखानानै थानाय हाग्रानि मैदेरा फुंनि समाव अनजलि बर'आ गुबुन गुबुन सानफोरनि बायदिनो फुङाव सिखारनानै गावनि न'नि नांज्लायाव ओंखारनाय समावनो हरखाबै होसोबोनानै गाग्लोबो आरो जायगायावनो जिउ फोजोबलाङो। हाग्रानि मैदेरा आइजोनि जिउ फोजोबलांनायजों लोगोसे सनापुर गामिनि खायसे सुबुंफोरनि न' बां सेफायनायजों लोगोसे माइ बाख्रिफोरखौबो सिफायना गोबां खहा खालामलाङो होननानै फोरमायदों। 5 अक्ट'बर रबिबार खालि हाग्रामा महिलारिया बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा CM महरै समायखिरा लादों। रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य, गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, गोबांसा केबिनेट मन्थ्रि, MLA, MP आरो रोजा रोजा रायजोफोरनि सिगाङाव हाग्रामा महिलारिया बिटिसिनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार महरै समायखिरा लायो। हाग्रामा महिलारिनि समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लानानै गिबि मन्थ्रिया खौरांगिरिजों मोगा-मोगियाव बुङो दि 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थियाव बिपिएफनि गेदेर बिफाव थागोन। बबेखानि हाग्रामा महिलारिजों 2002-2003 मायथाइनिफ्रायनो मोनसे सोमोन्दोआव दंबोयो। आं क'क्राझाराव फैयोब्ला हाग्रामानो फन खालामो। आसाम सरकारा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिटिसि सरकारखौ फैबाय थानाय 5 बोसोराव गासैबो बिथिङाव मदद खालामगोन होनना गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंनायजों लोगोसे बिटिसिआव रायजो जानाय गुबुन गुबुन मोन 26 हारि-हारिसानि समान जौगानायनि थाखाय खामानि मावनो थाखाय हाग्रामा महिलारिखौ खावलायो। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिखौ हामलायथि हरदों। 5 अक्ट'बर रबिबार खालि क'क्राझारनि बिटिसि सेक्रेटारियेट मावख'नि फोथाराव रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य, गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो रोजा रोजा रायजोफोरनि सिगाङाव हाग्रामा महिलारिया बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लायो। हाग्रामा महिलारिया बिटिसिनि चिफ महरै समायखिरा लानायनि उनावनो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया हामलायथि हरदों। ससियेल मिडिया एक्सनि गेजेरजों नरेन्द्र मदिया हाग्रामा महिलारिनो हामलायथि हरदों। मख'नो गोनांदि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लानायनि थाखाय गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया हाग्रामा महिलारिखौ साबायखर बावहरो।
आं बिथांखौ आरो बिथांनि हान्जानो गोसो गोरबोजों हामलायथि बावहरो। मिरु सोरखार आरो आसाम सोरखारा बर'नि गेदेमा दैदेनगिरि उपेन्द्र नाथ ब्रह्मनि सिमांखौ आबुं खालामनो आरो गासैबो ओनसोलाव जौगाखांनायखौ रोखा खालामनो थाखाय बिटिसि सोरखारखौ अरायबो मदद खालामगोन आरो जयै खामानि मावलांगोन होननानै नरेन्द्र मदिआ एक्सआव लिरदों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिनि बिफानारि सामलायनाय आरो खुंथायनि सायाव सोलिबाय थानाय दान्थे बिदान्थेया गोदान महर लादों। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथानि उनाव बिटिसिनि मोन 16 बिफाननि नायनाय गोहोफोरखौ जिल्ला बेंगिरिनो होनानै रायजो सोरखारनो हरफिननायनि अजद थिखांदों। बेनि दान्थे बिदान्थेया दासिमबो सोलिगासिनो दं। नाथाय जिल्ला बेंगिरिनिफ्राय बे गोहोखौ सिगाङावनो बोखारनाय जादों होननानै बिटिसिनि बारग' चिफ प्रमद बर'आ बुंदों। प्रमद बर'नि बायदिब्ला 2023 मायथाइनि 27 दिसेम्बरखालि फोसावजानाय बिटिसि आइबिए 67920202444 नंनि फोसावथायनि गेजेरजों मोन 16 बिफानाव डिसिफोरनि नायनायखौ बोखारनाय जादोंमोन। नाथाय मोन 16 बिफानखौ दिसपुरनिफ्राय बिटिसिनो हरफिनसिगोन होननानै रबिबारखालि हाग्रामा महिलारिनि समायखिरा लानाय हाबाफारियाव बाहागो लानानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोदानै फोसावदों। बबेखानि खुंथायाव गेदेर सोलाय सोल' खालामनायनि बागै गोदानै फोसावथाय होनायखौबो नुनो मोन्दों। फोसावथाय बायदियै क'क्राझारनि डिसि आरो ट्रेनिं बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजनि डाइरेक्टर मसान्दा पार्टिन आइएएसखौ बिटिआरनि सेक्रेटारि महरै एडिशनेल चार्जनिफ्राय बोखारनाय जादों। बेबायदिनो चिरांनि डिसि जतिन बरा एसिएसखौ बिटिसिनि एडिशनेल चार्जनिफ्राय बोखारनाय जादों। बेनि उनावनो बे दान्थे बिदान्थेया गोख्रोंसिन जादों आरो गोनो गोथोआ बांसिनदों। बेकि दैमानि दैया बांगासिनो दं। थांनाय साननैसोनिफ्राय जे अखा हानायनि जुनै बरपेटा जिल्लानि सरपगनि बेकि दैमानि दैया बांदों। बेनि अनगायैबो नसुं हादर भुटाननिफ्राय दै हगारहरनायनि जुनै बेकि दैमानि दैया बारायनो लादों। रिपर्ट बादिब्ला रबिबारखालि हरनिफ्रायनो सरपगनि गुबुन गुबुन ओनसोलाव जे अखा हागासिनो दं। बेनि उनावनो बेकि दैमानि दैया रुगुं उसिफावनानै सापुर, सेंगेलिया, गलाबारि बायदि ओनसोलाव दैबाना जाहैयो। बबेखानि बेकि दैमानि दैबाना जानायनि जुनै बैफोर ओनसोलाव रायजो राजाफोरनि गेदेर खहा जादों आरो बेकि दैमानि साखाथियाव थानाय सुबुंफोरखौ गिखांहोदों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। आसाम सोरखारनि सा 231 आसाम सेक्रेटारियेट मावख'आव खामानि मावग्रा सा 99 मावफारियाफोरनि केजुवेल आरो फिक्स पे मावफारियाफोरनो जायखिजाया मदद होनो आसाम सोरखारा थांखि लादों। दिनै खुंनाय आसाम सोरखारनि केबिनेट मेलाव बे थांखिखौ लानाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला रायजो सोरखारनि सा 231 केजुवेल, फिक्स पे आरो मास्टार रलनि मावफारियाफोरनो पे स्केल होनो थांखि लादों आसाम सोरखारनि केबिनेट मेलाव। बेजों लोगोसे आसाम सेक्रेटारियेट मावख'आव खामानि मावनाय सा 99 मावफारियाफोरनि दान बान्थाखौ 9,000 रांनिफ्राय 16,000 रांसिम बारायनाय जाबाय। बबेखानि 9 थाखोआव फरायगासिनो थानाय रायजोनि 3.50 लाखनिबो बांसिन फरायसाफोरनो साइकेल होनो थाखायबो दिनै केबिनेट मेलाव गनायथि होनाय जायो होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों। मख'नो गोनांदि गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव मोनसे समावनो 5,000 बेमारिफोर थानो हानाय बायदियै गोदान भवन लुनाय जागोन। बाहेरायाव खामानि मावगासिनो थानाय आसामनि सुबुंफोरनि थाखायबो केबिनेट मेला मोजां खौरां लाबोदों। दानिफ्राय बाहेरायाव साख्रि मावनाय आसामनि सुबुंफोरनि फिसाफोरनि थाखाय आसामनि मेडिकेल कलेजाव मासि रिजार्भ खालामनाय जागोन। नाथाय 3 जोलैनि असमिया जानो नांगोन। सिगाङाव बे खाबुखौ दानानै होनाय जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।